बर' हारिनि रैखाथिनि थाखाय जोनोम मोननाय एनएलएफबि आफादनि गेजेराव मा जामारदों? थारैनो एमबाथाया लाइमोनफोरखौ गाज्रि थासारिसिम लांनो थुलुंगा होमारदों नामा? बक'खौ आफादनि नेमबादि सावरायालासिनो बोखारदों नामा? बर' हारिनि रैखाथिनि थाखाय जोनोम मोननाय एनएलएफबि आफादनि गेजेराव गावजों गाव बेले-बेजे थासारि। थांनाय सानखालि एनएलएफबि आफादनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिफिकेशन फोसावनायनि गेजेरजों आफादनि बेरेखा मावदों होनना एनएलएफबि आफादनि लेङाइ आफादगिरि बक'खौ बोखारबाय। नाथाय गावनि बोखारजानायखौ लानानै बक'आ मोनसे आलादा खेंफोरथि होदों। बक'नि फोरमायनाय बादिब्ला आफादनि नेमबादि जेबो सावरायालासिनो गावखौ बोखारदों। बे बाथ्राया थांनाय मोनाबिलिनि समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया बक'जों जानबुंनि गेजेरजों मोगा-मोगि खालामनायनिफ्राय सोराङाव फैदों। बेजोंनो लोगोसे एनएलएफबि आफादनि डिजिगनेटेड केम्पआव एनएलएफबि आफादनि दैदेनगिरि एमबाथाया लाइमोनफोरखौ गाज्रि थासारिसिम लांनो नागिरनाया थुलुंगा होनायखौबो फोरमायबावो बक'आ। थारैनो बक' बिथांनि खेंफोरथिखौ नायोब्ला बर' हारिखौ रैखाथिनो हारिखौ दैदेननो जोनोम मोननाय एनएलएफबि आफादनि इयुना साननो गोनां। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायनो लाबाय। नोंथांखौबो आं खुलुमनाय साबायखर बावनाय थाबाय। बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बा खोनासंगिरि निसिम आंनि रोजा रोजा अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जों खोनानो मोनदों जिहेतु एनएलएफबि आफादनिफ्राय जे नोंथांखौ दिनैनि गेजेराव बा दिनै नोंथांखौ बेनिफ्राय एरख'नाय जाबाय बिदि जों रादाब मोनदों आरो बेवहाय नोंथांखौ एन्टि अर्गेनाइजेसनेल हाबा मावनायनि थाखाय बा आयेन बेरेखा नैबे एनएलएफबिनि हाबा मावनायनि थाखाय नोंथांखौ बख'नाय जाबाय होननानै बिदि रादाब बिबुंसार दिनै होनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथाङा मा बुंनो? एन्टि आफादनि एन्टि खामानि मावनाय होनोब्लाथ' बहुत गिदिर ना, बहुत गिदिर बाथ्रा बेयो। एन्टि आफादनि एन्टि मावनाय होनोब्ला माखौ बुंगोन? जायफ्रा आफादनि सुथुर बायदि हारिनि सुथुर बायदिहै सरकारजों लोगो नांनानै बा गुबुन गुबुन सुथुरजों लोगो नांनानै आफादखौ थेर-बेथेर खालामनाय बा हारिखौ थेर-बेथेर खालामनाय बे सिन्था सरजाजों खामानि मावो। बेखौसो आफादनि एन्टि खामानि मावनाय होननानै बुङो। गतिके बिथांमोना माबायदि आफादनि एन्टि खामानि मावदों मोजाङै बिजिरलायनानै सिन्था खालामालासिनो बुंनाय बायदि राव होननानै आं साननानै लायो। दा आं बिनि बेलायावहा बुङो जे आं मालाबाबो आफादनि एन्टि खामानि मावाखै। जिहेतु आफादा जोंजोंनो सोरजिजानाय। आं एनडिएफबिनिफ्राय खमैबो गैयाबाबो 20-22 बोसोर आं एनडिएफबिजों थै जिउ होनानै नांसोमबोनाय। आंनि न'खरनि, आंनि फेमिलि बा जोंनि समाजनि थाखाय जोङो गावखौ बावसोमबोबाय। आंनि न'खरनि सोद्रोमाफोराबो जथेस्थ' सेक्रिफाइस खालामबोबाय। दा बेखाय आं जे मैया दाखालि जोनोम मोननाय एनएलएफबिनि एन्टि खामानि मावगोन बेखौ आंनिफ्राय आं सानो माने आं बेबायदि मालाबाबो सानफेराखै आरो बेबायदि खालामफेराखै। आरो बिथांमोना जि भुल धारनाखौ लानानै बाथ्रा बुंदों बे बिथांमोननि थौले साननाय हनायजोंसो बेखिनि बाथ्राखौ बहनदों होननानै आं सानो आरो। जिहेतु काउन्सिलाव बेखौ डिसिसन लानानै बे हाबाखौ मावदों होननानै बुङो, थारैनो बेयो बेसेबांसो गनाय बा नोंथां डिसिसन लामारदोंमोन नामा बेफोरबायदि बा रायज्लायनायनि गेजेरजों नोंथांखौ बेहाय? काउन्सिलनि डिसिसन होनोब्लाथ' काउन्सिलाव गासिबो थाजोबनांगौ, गासिबो रायज्लायजोबनांगौ। मिटिं मोनसे, काउन्सिल मिटिं मोनसे जायोब्ला गासिबो एटेन्ड जानांगौ, गासैनिफ्रायबो खोनासंलायनांगौ। काउन्सिलाव जेसेबांखिनि मेम्बार्स दं, काउन्सिलनि जेसेबांखि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना गासिबो थानांगौ। खिन्थु सोरबा खावसेया थानाय, सोरबा खावसेया थायि बेबायदि डिसकासना मालाबाबो काउन्सिलनि डिसकासन बा काउन्सिलनि डिसिसन होननानै मालाबाबो साननोनो हाया।
आरो जि बाथ्राफोरखौ बिसोरो काउन्सिलाव रेजुलेसन लानाय होननानै बुंदोंब्लाबो आंखौ सावरायनो थाखाय बिथांमोना कल खालामनांगौमोन, आंखौ सोंनांगौनि प्रयजन दंमोन। आं मा आफादनि एन्टि मावदों, आं आफादनि मा गाज्रि खामानि मावदों, बेफोर गासैखौबो आंनियाव सोंनांगौ, आंनिफ्राय सोंनानै बुजिनांगौ बा बुजिनानै आंखौ डिसार्ज होनांगौ ना सासपेनसन खालामनांगौ, मा खालामनांगौ बेवहाय बिथांमोना खालामनो हागौमोन, खिन्थु बेबायदि परिबेसानो गैया। दा बेबायदि कुनु काउन्सिलनि डिसिसनै आंखौ डिसार्ज होदों बा आफादनिफ्राय बिबाननिफ्राय एंग्लायनायनि खोथा जि बुंदों बेखौथ' बिथांमोनासो बुजिसिगौ, आंथ' आरो मा होननानै मा बुजिबावनो। जिहते बे जिखिनि प्रेस रिलिज खालामनाय बेवहाय लिरनाय दङ 15 डेज बा 15 सान नोंथांनो सम होदोंमोन जे आफादनि बेरेखा खामानि मावनायखौ नोंथांखौ क्लियारिफाइ होनो थाखाय बेहाय नोंथांनो मोनसे बिथोन गथायदोंमोन। दा थारैनो बेयो बेसेबां बेयो क्लियारिफाइ नोंथांनाव बिदोंमोन नामा 15 साननि गेजेराव? बेयावनो हमनो हायो जे आंजोंबो लोगोसे गोबां मानसिया जेब्लायबो आंजों थाबाय थायो, आंनि साखाथिनिफ्राय बिथांमोना खारा, आं जेब्लायबो साखि लानानै खामानि मावो, आं जेब्लायबो साखि लानानै बाथ्रा रायलायो। दा बे बेलायावनो हमनो हायो जे बिथांमोना बिराद मिसा बाथ्रा बुंदों। दा नोंथाङा बुंनाय बायदि जे 15 डेजनि गेजेराव क्लियारफाइ होनांगौ बा स्पष्ट क्लियारै गावनि गोरोन्थिखौ बुंना लानांगौ, बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंब्ला आंनियाव नटिस फैनांगौमोन। नटिसनिबो खुनु रावबो साखि होनो हाया आरो बेबायदि क्लियार होनांगौ होननानै आंखौ खुगाजोंबो बुंनाय फंसेबो बाथ्रा गैया। 15 डेज जिहेतु आंखौ टाइम होदों होननानै बुंदों, बे एकदमबारे मिसलिया नंखायथार आरो। अब्ला नोंथांनो जेबो बिदि बायदि लेटार आरो बा बाय फनै नोंथांनो बिदि बायदि क्लियारिफाइ होनो थाखाय लाइजाम बा माबा मोनसे फनजों जनायाखैमोन नामा नोंथांनो? बेबायदिथ' बाय फनावबो जेबो आंनो जनायाखै, खुगाजोंबो जेबो जनायाखै। आंखौ 15 डेजनि गेजेराव प्रब्लेमफोरनि सायाव बाथ्रा खेंफोरथि होनांगौ बेसेबांखिनि रावबो बुङाखै। दा आफादा मा डिसिसन लादों लायाखै आंथ' जेबोखौनो हमदांनो हायाखै। गतिके रायजो राजा दं, रायजो राजाया बिजिरगोन। आंनिसिम जेबो नटिसबो गैया आरो जेबो बिथांमोना क्लियारफिकेसन बिनाय बेबायदि रावनिफ्रायबो फनबो फैयाखै, रावबो फन वाट्सएपफोरावबो मेसेज रावबो हरनाय गैया। गतिके नंखायहै आंखौ षड़यन्त्र खालामनानै सानैसोआ बायदि रोखोम सिन्ताजों खामानि मावदोंदां, आं बेखौ हले बुंस'नो हाला आरो। दा बेहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आङो जे जिहते सनाय डिजिगनेसन केम्प, दा बेहाय नोंथाङा बे डिजिगनेसन केम्पखौ नोंथाङानो नायोमोन। दा बे हिसाबाव नोंथांजों बा नोंथांनि जिखिनि दा खामानि मावनाय थामहिनबा बे जायगायाव थानाय बे थासारिया माबायदि जानानै दं दा नोंथांमोननि केम्पआव? बे रादाबखौ बेनि थासारियाथ' दा बुंनो थाङोब्ला दाखालि बिसोरो डिक्लेयार होदोंमोन जे आं खोनाफैदोंसो, आंबो गैयामोन। आंथ' जेब्ला बिसोरो क'क्राझाराव सावरायो बे दिननिफ्रायनो आं थाखायाखै। आं माने माखासे बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै आं थायाखै। आं खोनानायाबो गुबुननिफ्राय खोनादों, खोनानाय लोगो लोगोनो आं केम्पआव थायाखै। आं केम्पआव गैयि टाइमाव सेंग्राफोरनो बिथांमोना डिक्लेयार होदोंमोन जे बक'खौ डिसार्ज होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे साथामखौ डिसार्ज होनाय जाबाय। नोंथांजों बेबायदिहै साथामखौ डिसार्ज होनाय जाबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार होदों केम्पआव। डिक्लेयार होनायनि उनाव केम्पनि थासारिया
बोरै जादों बेखौ आं बुंनोसै। गोबाङा आंखौ मोजां मोनग्राबो दं, गोबाङा आंखौ आंनि सायाव सोनारनानै दं। दा बेबायदि हिसाबै आंखौ मोजां मोनग्रा गथ'फ्रा, आंखौ मोजां मोनग्रा जायफोर दावहारु लोगोफोर दं, बिथांमोना आंजों लोगोसे गासैबो फैदों आरो। दा जों जेब्ला थादोंमोन अब्ला जों सनाय केम्पआव थानाय टाइमावहा 110 दंमोन टटेल केडार। 110आवहा गोबां मानसिया न'खरनि प्रब्लेम बा बायदिसिना प्रब्लेमनि थाखाय गुबुनाव खामानि मावहैनानै थाहैबाय बा आफादनिफ्राय ओंखारलांबाय। बेबायदि थासारिजों 73 दंमोन। 73आवहा आं दं दायो 43 नोंथांजों 43 केडार्सआ आंजों दा दंफैयो आरो। दा बे हिसाबै केम्पआव माबोरै थासारि जानानै दं, माबोरै थासारिजों सोनारनानै दं, आं बेखौ जेबो खबर गैया, बेखाय आं बुंनो रोंनाय नङा बिनि बेलायाव। जिहेतु अब्लानो नोंथाङा नैबे समाव NLFB जे आफाद, बे आफादा बायनायनि मोनसे सम्भाबना दं नामा? जिहेतु नोंथांजोंबो गोबां दैदेनगिरिफोरा दङ, बे हिसाबै बायगोन नामा NLFB? बायनायनि सम्भाबना होनोब्लाथ' गोरलै नङा बुंनायाबो। दा जायफोर आंखौ मोजां मोना बा जायफोर लिडारफोरा आंजोंबो दंफायो, जों बिनिल' उदालगुरिनिल' होननानैबो जों साननो हाया। मानो होनब्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा गोबां बे सोनाब साइडनिफ्रायबो गोबाङा जोंजोंबो दं नोंथांजों। औ, गतिके दा जुदि बिथांमोना बे डिसिसनखौ लाथारबायब्ला जोंबो जोंनि लामाजों जों खारथाय होनांगोन आफादखौ। जोंबो जोंनि लामाखौ हमनांगोन। जोंबो मोजां मोनसे आफादखौ दैदेनलांनो थाखाय स्ट्रेटेजि पलिसि बानायनानै जों सेक्सन महरैब्लाबो जों आफादखौ दैदेनलांनांगोन आं। दा गतिके आंनिफ्राय बेल' जे बिथांमोना जि डिसिसनफोरखौ लादों, माने गोरलैयै माने गथ'फोरा जेब्ला उन्दै समाव गेलेयो हाद्रि बालायाव, बे हाद्रि बालायाव गेलेनाय समफोरनि बाथ्राखौ साननानै संगठन मोनसे, आफाद मोनसे दैदेननायाव बाहायदों होननानै आं गोरलैयै सानो आरो बिथांमोननि जि डिसिसन। बिथांमोननि डिसिसनखौ। गतिके जों गोबाव सम NLFBआवबो मावबोखाबाय। NLFB जेब्ला जोनोम जादों बिनि हिस्ट'रिखौथ' बिसोर नागिरबाबो मोना, आरो बिसोर रावबो बुजिया NLFBनि हिस्ट'रिया मा, NLFBखौ बोरैहाय गठन जाखो, बे बुस्थुखौ बिथांमोना रावबो बुजिया। बे बिथांमोना जायफ्रा बे डिसिसनफोरखौ लादों, माने आं सानो जे जोंनो मासे जिबौखौ गोरलैयाव गाइखेर दौनानै फेदेरबाय, फोलावबाय। दा जोंखौनो माने बिस गोनां जिबौफोर बायदि जोंखौ सौदों आरो। गतिके बिथांमोननि खोथा, बिथांमोना माबायदि दैदेनलाङो। दा जोंबो जों जेरैबायदि दैदेननांगौ, जोंनि दैदेनलांनांगौखौ जोङो मोजां मोनसे स्ट्रेटेजि पलिसि लानानै जोङो आफादाव मोनसे नियम, मोजां बेबस्था खालामनानै जों आफादखौ दैदेनलांगोन। दा नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन, दा बे सोरनिबा षड़यन्त्रफोर दं नामा जे नोंथांखौ बे आफादनिफ्राय, थामहिनबा NLFBनिफ्राय नोंथांखौ बख'नायनि सोरनिबाफोर, नोंथाङा बेनि सायाव सोरबाफोर डाउटफोर दं नामा, बा सोरबा नोंथांखौ षड़यन्त्र खालामदों नामा? षड़यन्त्र हिसाबैथ' खोथायाथ' बुंनो थाङोब्ला गोबां गोलाव जागोन। दा आं जेब्ला
आं दा नोंथांनि सिगाङाव आं बे बाथ्राखौ बुंथ'ला जे आं सर्टलि बे फंसेल' बाथ्राखौ बुंगोन जे आंनि सायाव जुदि एसां गिदिर एलिगेसन लाबोदोंब्ला बाथाया ससियेल एक्टिभिटिसखौ जेरैबायदि लांदों बा हारि फोसाबनायनि थांखि लानानै हारि फोसाबनायनि मिजिङै बा हारिखौ जौगानायनि मिजिङै जिफोर सिन्थाफोरखौ बिथाङा लानांगौमोन बे हारि फोसाबनायनि बेलायाव माने बेर्थ जादों आरो हारि फोसाबनो ओंखारनाय मानसिया मोजां मोनसे सिन्था खालामनानै हारिखौ दैदेनलांनांगौ हारिनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांनियाव बे माने मेन्टेलिटिया गैया आं बेखौ नुहुरदों मानो होनोब्ला दानि नैबे थासारियाव जोंनि जायगायाव जोंनि ओनसोलाव सादारन न'खर मोनसेयाब्लाबो बेहा मोनसे मोजां डिसिप्लिन दं बेहा न'खर खुंनायनि मोनसे मोजां बेबस्था दं न'खर मोनसेयाव मोजां जुदि डिसिप्लिनै जुदि न'खरखौ बेंलांनो हायाब्ला बे न'खरा थेर बेथेर जालांखायो बायफ्लेलांखायो गतिके दानि नैबे एनएलएफबिनि जि थासारि माने न'खर मोनसे जोंबो जिहेतु न'खर मोनसे बे न'खर मोनसेयाव मोजाङै बेंनो मोजां डिसिप्लिनै दैदेनलांनो बेबायदि बेबस्था गैया जानानै दं गतिके बिथांमोन बायदि मानसिया हारिखौ माबायदि फोसाबलांगोन हारिखौ माबायदि दालांगोन बेवहाय साननांगौ गोनाङा बेनो जे दिनैनि डेटआव मोनसे केम्प जिहेतु एनएलएफबिनि केम्प गोबां डिसिप्लिनखौ लानानै खामानि मावलांनांगौ बेयाव जौ जुवा ड्राग्सजों गफब होनानै गावनि इयुन जेनेरेसनखौ जौ जुवा गुबुन गुबुन समाजनि बेरेखा एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों जि खामानि मावदों बेवहाय माने आं सानो मोजां मोनसे हारिखौ गाइड होलांनो सिन्था सरसा खालामनाय दैदेनगिरि नङानदां होननानैबो आं सानो आरो गतिके दा नैबे आंनि बेलायाव जिफोरखौ बिथांमोना खालामबाय जे आंनियाव सोङालासिनो जिफोरखौ खालामबाय बे खालामनायाव आंहा रासिन सिन्थाया फैदों आंहा रासिन साननाया फैदों आं रासिन मोजां मोनसे सिन्था लानानै आं आवगायलांनायनि जि आंनि सिन्था बेखौ आं मजबुतनिफ्राय मजबुत खालामलांनो आंहाबो मोनसे साननाया फैदों गतिके बिथांनि साननाय बिथांनि मावनाय एक्टिभिटिसफोरखौ नुनानै आं जेब्लायबो हेंथा होबोखायो गतिके आं सानो नैबे थासारिखौ बिथाङा मालाबाबो बोस्रांनानै लानो हानाय नङा आरो संगठन हिसाबै मोजां मोनसे गाइड होलांनो हागोन बेबो नंखाथारला होननानै आं सानो आरो नोंथांनि उन बिबसनाया मा जागोन नोंथांनि उनाव जिहेतु नोंथाङा बेनिफ्राय एनएलबि आफादनिफ्राय जिहेतु नोंथांखौ बोखारनाय जाबाय बेनि उनाव नोंथाङा मा हाबा मावलांगोन बा नोंथाङा माबायदि नोंथांनि जिखिनि केडारफोर दं बा नोंथांनि आखायाव दङ दा बिथांमोनखौ लानानै माबायदि सोलिलांगोन नोंथां आंखौ डिसार्सन होदों होआखै बिथांमोननि खोथा खिन्थु आंजों लोगोसे जायफोर गथ'फोर दं जायफोर दावहारु लोगोफोर दङ बिथांमोनखौ लानानै आंबो मोनसे मोजाङै स्ट्रेटेजि पलिसि लानानै खामानि मावलांगोन समाजनि मोजां खामानि मावना आगान सुरलांगोन आरो प्लास जोंहा रुल्स दं आफादनि रुल्सफोरखौ मोजाङै गोरा गोख्रों खालामलांनो जों नाजागोन आरो मावलांनो बोलो होगोन आरो जों जिहेतु जोंहा दा काउन्सिल हिसाबै गैथ'वा जों काउन्सिल मोनसे फर्म खालामनानै जों आफादखौ दैदेनलांनो थाखाय आफादखौ रान खालामनो थाखाय जोङो डिसिसन लालांगोन आरो बेयाव बेनो बाथ्राया फैखागोन अलरेडि बे जों फेक्सन जाबाय आरो जों फेक्सन महरैनो दिनै
दिनैनि प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथांमोनानो डिक्लेयार होखानाय बायदि जानानै फैखाबाय। खोब गोजोननाय थाबाय जे नोंथाङा जोंनो दान्दिसे सम फननि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि जिखिनि नोंथांनि सायाव एलिगेसन लाबोनाय बेनि सायाव नोंथाङा खेंफोरथिबाय। जोबोद साबायखर थाबाय नोंथांखौबो गोजोननाय थाबाय बे हरनि समावहा बेबायदि आंजों मोजां मोनसे सम लानानै आंनियाव जिफोर बाथ्राफोरखौ सोंबाय आंनिफ्रायबो गोजोनदों। आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो मोननानै गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।